खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथाङाबो आसाम पुलिसाव साख्रि मावो नामा दानि आसाम पुलिसाव साख्रि मावनायफोरा डिउटियाव जौ लोङोबा साख्रिनिफ्राय बिथांमोनखौ बिदाय होनाय जासिगोन बे खोथाखौ आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावदों बिथाङा फोरमायथिदों दि पुलिसा गावसोरनि डिउटिखौ मोजाङै मावाबा आरो डिउटियाव थानाय समाव जौ लोंनानै गाज्रि आखु दिन्थियोबा पुलिसनि साख्रिनिफ्राय बिदाय होनाय जासिगोन गुवाहाटीयाव जाब्रबथायजों सासे बर' सेंग्रानि जिउ खहा स्कुटिजों फैनाय सासे सुबुङा लामाजों थाबायलांबाय थानाय बर' सेंग्राखौ सौख्रांलांदों जाय जाथायजों बर' सेंग्राया जिउ खोमानो गोनां जादों जिउ खोमानांनाय बर' लाइमोननि मुङा बिक्रम सिंह रामसियारि आरो बिथाङा बाक्सानि मेदाकाट हालामनि सुरुकुसिजार गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों फोरमायथिनाय बायदिब्ला बिक्रम सिंह रामसियारिया गुवाहाटीनि 13 माइलाव लामाजों थांबाय थानाय समावनो बे जाथाया जानो मोन्दों बे जाथायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों आरो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो बेनि थाखायबो इसोरनिसिम आरज खालामदों चिरां जिल्ला बेंटल बाजाराव थानाय मिलिका बसुमतारीनि गलानिफ्राय दख'ना खावनायनि देयाव बेंटल पुलिसा सानैखौ हमबाय हमजानाय सानै सिखावनि मुङा एलिसन नार्जारी आरो मेहेल नार्जारी सानैबो बेंटल हालामनिनो गला बिगोमा मिलिका बसुमतारीजों लोगोसे बाजार कमिटिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला गलानिफ्राय दख'नाजों लोगोसे गासै सि-जोम गासै 1,50,000 रांसोनि जि-जोमखौ सिखावफोरा खावनानै लांदोंमोन बेनि उनावनो बेंटल पुलिसनो मिथिहोदोंमोन गलाखौ माखासे सुबुंफोरा नोजोर होबाय थाखादोंमोन होननानै मिलिका बसुमतारीया बेंटल पुलिसनो मिथिहोनायावनो बेनि सायाव पुलिसा बिथा खालामनानै गोख्रोङै संदाननायनि उनाव दख'ना खावग्रा सिखावफोरखौ हमनो हादों बेंटल बाजार कमिटिनिफ्रायबो फोरमायथिनाय बायदिब्ला बे ओनसोलाव खावनाय जाथाया जाफ्लेबाय थायो बेनिखायनो ड्राग्स लाग्रा माखासे सुबुंफोरनि आखाइ थानो हागौ होननानै पुलिसनो फोरमायथिदोंमोन बे लेखायैनो सोंनाय फिननाय लानायनि गेजेरजों एलिसन नार्जारी आरो मेहेल नार्जारीखौ हमनो हादों आरो बिसोर सानैबो ड्राग्स लाग्रा सुबुं होननानै बाजार कमिटिनिफ्राय फोरमायथिदों मख'नो गोनांदि मिलिका बसुमतारीनि गलानिफ्राय खावनाय माखासे सि-जोमखौ मोनफिननो हादों होननानै फोरमायथिदों गुजरातनि बिधानसभा बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावनानै होबाय बिसायख'थि आय'गा फैगौ 1 डिसेम्बर आरो 5 डिसेम्बर गासै मोननै खोलोबाव बिधानसभा बिसायख'थिया जागोन होननानै चिफ इलेक्शन कमिशनार राजीव कुमार बिथाङा फोसावबाय मख'नो गोनांदि गुजरातआव गासै मोन 182 बियाबनि थाखाय बिसायख'थिया खुंजागोन गिबि खोलोबाव मोन 89नि थाखाय आरो नैथि खोलोबाव मोन 93 बियाबनि थाखाय भट होनाया जागोन आरो 8 डिसेम्बराव भट साननाया जागोन गासै 4,90 लाखनिबो गोबां भटारफोरा गुजरातआव भटखौ होगोन गुजरातनि अनगायैबो हिमाचल प्रदेशआवबो बिधानसभा बिसायख'थि खुंगोन फैगौ 12 नभेम्बराव मोन 68 बियाबनि थाखाय भट होनाय जागोन आरो 8 डिसेम्बराव भट साननाया जागोन पाकिस्ताननि बारग' गाहाय मन्थ्रि इमरान खानखौ बुथारनो नाजानाय जाथाय दुथांनि गुलि गावनायजों जोखोम जादों बारग' प्राइम मिनिस्टार इमरान खानआ पाकिस्ताननि पान्जाब प्रभिन्स वाजिराबादाव जादों बे बुथारनो नाजानाय जाथाया बारग' प्राइम मिनिस्टारा गावनि रोजा रोजा मददगिरि आरो मावथिफोरखौ लानानै लाहौरनिफ्राय इस्लामाबादसिम रेलि खालामदोंमोन सोलिबाय थानाय पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टारनि हेंथायै आरो पाकिस्तानाव थाबैनो बिसायख'थि खुंनांगौनि दाबिखौ लानानै गोबां गारि आरो ट्राकजों रेलि खालामदोंमोन इमरान खानआ बेयावनो इमरान खानखौ गुलि गावदों जाय गुलिया इमरान खाननि आथिङाव नांदों बिथाङा बे जाथायाव गुलि नांजानायनि अनगायैबो बिथांनिनो 4 मावथिफोराबो जोखोम जादों जोखोम जानाय 4नि मादाव सासेखौ थैबाय होननानैबो खौराङाव मोननाय जादों दुथांनि गुलि गावनायजों जोखोम जानाय इमरान खानखौ फाहामथायनि थाखाय लाहौरनि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादों बारग' प्राइम मिनिस्टारखौ बुथारनो नाजानाय दुथांखौबो हमनो हानाय जादों दुथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला इमरान खानआ रायजो राजाफोरखौ आन्दायहोदों जायखौ सहायनो हायाखै होननानै फोरमायथिदों दुथाङा आरो बेनि थाखायनो इमरान खानखौ गावथारनो थाखाय थि खालामदोंमोन नाथाय गावनि उनाव रावनिबो आखाइ गैफाया होननानै फोरमायथिनानै लादों लोगोसे फोरमायथिबावदों दि इमरान खानखौ गावथारनो थाखायनो गाव हारसिङैनो बाइकजों फैनानै बाइकखौ गुबुनाव दोनथ'नानै रेलि खालामनायाव हाबफैदोंमोन आरो इमरान खानखौ गुलि गावदोंमोन जौ जुवा एबा जायखिजाया निसायानो सुबुंखौ मोजां गाज्रि बिजिरनो हायै खालामो जायनि थाखाय निसायाव गोबां गाज्रि हाबाफोरा गोरलैयैनो मावजायो जेरै बे खेबाव फेनाय फिसाया गावनि बिसिखौनो बुथारदों उदालगुरि जिल्लायाव जादों बे बुथारनाय जाथाया डिमाकुसि पुलिस थानानि सिङाव बालिपारा
फार्म चकआव फेनाय फिसाया गावनि बिसिखौनो बुग्लिनानै बुथारदों। फिसायनि मुङा पाबिनास टप' आरो बुथारजानाय बिसिनि मुङा मनिका टप'। बुथारनाय जाथाय जानायनि उनाव उदालगुरि पुलिस आरो डिमाकुसि पुलिसा नुजाथि फैनानै नायबिजिरनाय हाबाखौ मावफैदों। ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला पाबिनास टप'आ निसायाव थानानै बेबायदिनो गोलाव समनिफ्रायनो बिसि मनिका टप'नि सायाव इनाय खालामबोदों आरो दा बिसिखौ बुथारखांनायनि उनाव खारखोमानानै दङ। बेनिखायनो दायनिगिरि पाबिनास टप'नि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय पुलिसनिसिम दाबि दैखांदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। जुगासो सोलायदों ना मानसिफोरनि साननाय हनायासो सोलायदों? सरासनस्रायै जों बयबो मिथिगौ जुलिनि थाखाय हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननि गोनांथि जायो। नाथाय जुलिखौ लानानै खायफा सुबुंफोरनि साननाय हनाय आरो नायबिजिरनायनि नोजोरा सोलायबाय। माब्लाबा समाव गाव हारसिंनो जुलि जानायखौ समाज बिजोंफोरावबो जों नुबोदों। दानिया आरो हिन्जावजों हिन्जावनो जुलि जानाया समाज बिजोङाव गोसारदों। बारग' मिस आर्जेन्टिना मारियाना वारेला आरो बारग' मिस पुएर्ट'रिक' पेबियोला वेलेन्टिन बिथांमोन सानैजों जुलि जानायखौ समाज बिजोंनि गेजेरजों फोसावनाय लोगो लोगोनो बिथांमोननि फेनजों लोगोसे गोबां सेलिब्रिटिफोरानो सोमोनांदों आरो बिथांमोननो गाहाम हामलायनाय जासिहरदों। फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा सानैबो थाइलेन्डआव खुंनाय मिस ग्रेन्ड इन्टारनेशनेल पिजन 2020आव लोगो मोनजेनलायदोंमोन। बेनिफ्रायनो सानैजों लोगो जादोंमोन आरो आंगो लोगो होनानै समाज बिजोङाव फोसावबोदोंमोन। नाथाय गावसोर सानैजों मोजां मोनलायनायखौ आन्दोआव दोनबोदोंमोन। दा गावसोरनि जुलि जानायखौ बिथांमोना समाज बिजोंनि गेजेरजों फोसावबाय आरो जुलिनि सिगां गावसोर सानैजों मोजां मोनलायनायनि मोनसे रमान्टिक डेट खालामनायफोरनिबो सावगारिफोरखौ फेनफोरनो दिन्थिबाय। रिपर्टनि बायदिब्ला बिथांमोनहा थांनाय 28 अक्ट'बर 2022आवनो जुलिखौ जादों। पुएर्ट'रिक'नि सान जुआनआव थानाय सिटी कर्ट हाउसआव सानैजों जुलिखौ जादोंमोन। फैगौ 10 साननि उनावनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव आनजाद खुंनाय BA थार्ड सेमिस्टारनि रिजाल्टनि सायाव नायबिजिरफिननानै रिजाल्टखौ फोसावनानै होगोन होननानै बुंथिदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अथ'रिटिया। मख'नो गोनांदि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव आनजाद खुंनाय BA थार्ड सेमिस्टारनि रिजाल्टआ गाज्रि जानायखौ लानानै गोबां कलेजनि फरायसाफोरानो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारदों। फरायसाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव BA थार्ड सेमिस्टाराव 12,395 फरायसाफोरा आनजाद होदोंमोन, नाथाय 3,000याल' उथ्रिसारनो हादों। आद्रा थानाया गासैबो फेल जादों आरो जायफोर फेल जादों गासैनोबो 0.0 नाम्बार होदों होननानै फोरमायथिदों फरायसाफोरा। बेनिखायनो रिजाल्टखौ फिन नायबिजिरफिननांगौनि दाबि दैखांदों फरायसाफोरा। फरायसाफोरनि रिजाल्टनि सायाव जानाय बे बेले-बेजेखौ लानानै एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर आरो कन्ट्रलार अफ एग्जामिनेशननि सायाव दायखौ जाबसिनदों। लोगोसे दिपेन बर' बिथाङा बुंथिदों दि बिसोर सानैनि थाखायनो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव थांनाय 3-4 बोसोरनिफ्रायनो फिथाइ फोसावनायाव बेले-बेजे जाबोदों। मोजां फरायसाफोराबो रिजाल्टआव गाज्रि जानो गोनां जाबोदों होननानै फोरमायथिदों। बे खेबावबो 12,000 फरायसाफोरनि मादाव 3,000ल' फरायसाफोरा उथ्रिसारनो हानाया जाथावना नङा होननानै बुंथिदों दिपेन बर' बिथाङा। आरो फरायसाफोरनि रिजाल्टआव बेबायदि बेले-बेजे जाबोनायखौ लानानै सिगांनिफ्रायनो फरायसाफोरा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सायाव दाय जाबसिनबोदों आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिया फरायसाफोरनि सायाव दाय जाबसिनबोदों। बेनिखायनो दाया सोरनि बेनि सायाव नायबिजिरनाया जानांगौ होननानै दाबि खालामो दिपेन बर' बिथाङा। लोगोसे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जानाय बेफोर बेले-बेजेखौ लानानै आसाम सोरखार, सोलोंथाइ बिफान आरो गभर्नरनोबो गोबां खेब मिथिहोबोनाय जादों, नाथाय जेबो राहा लायाखै होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ। बेनिखायनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर आरो कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन सानैनि हेंथा गोख्रों राहा लानो थाखायबो आसामनि गिबि मन्थ्रि, सोलोंथाइ बिफान आरो गभर्नरनिसिम दाबि दैखांबावो दिपेन बर' बिथाङा। आरो फैगौ 7 अक्ट'आव गासैबो फरायसाफोरखौ लाफानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ घेराव खालामनाय हाबाफारि लागोन होननानैबो फोरमायथियो दिपेन बर' बिथाङा। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावोदि बावैसो सिगां चिफ मिनिस्टारनि भिजिलेन्सनि हान्जाया फैनानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय गासैबो फोरमानपत्रखौ लानानै थांनायनि उनावबो बिबानाव थानाय अफिसियेलफोरा जेबो राहा लायाखै। बेनिखायनो बिथांमोनहा गावसोरनि नायबिजिरनायखौ थाबैनो मावफुंनांगौ आरो नायबिजिरनायाव मा मोन्दों बेखौ थाबैनो रायजो राजाफोरनो मिथिहोनांगौ होननानैबो दाबि दैखांबावो दिपेन बर'आ। बेराफारसेथिं बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय जेबो बेले-बेजे जायाखै होननानै फोरमायथिदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अथ'रिटिया आरो फोरमायथिबावदोंदि फरायसाफ्रा आनजाद होखांनायनि उनाव जि एन्सार स्क्रिप्टखौ होलाङो बे एन्सार स्क्रिप्टखौनो कलेजनि लेक्चारारफोरनो दैथायहरनाय जायो। कुइसन बानायनाय, एन्सार स्क्रिप्ट नायनाय गासैबो कलेजनि लेक्चारारफोरानो मावो। उनावसो बड'लेण्ड इउनिभार्सिटिया रिजाल्टखौ फोसावनानै होयो होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो 10 साननि उनावनो फरायसाफोरनि रिजाल्टखौ नायबिजिरफिननानै फोसावनानै होनाय जागोन होननानैबो खोथा होयो आरो इउनिभार्सिटिनि अथ'रिटि
भाइस चेन्सेलर एकाडेमिक रेजिस्ट्रार आरो कन्ट्रलार अफ एग्जामिनेशनजों सावरायलायबाय जे सिस्टेमजों आनजादनि फिथाइखौ नायबिजिरनाय जादोंमोन बेनि मेकानिजमाव सोलाय-सोल' खालामनायनि थांखि लादों आरो बेजों पासनि जौखोन्दोआ बांगोन होननानै फोरमायथियो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय। सिलचर मेडिकेल कलेजाव दुंहाव थासारि सिलचर मेडिकेल कलेजाव मावनाय माखासे जुनियर डक्टरफोरा सासे गोर्बोआव गोनां आइजोखौ गाग्लोबनायजों लोगोसे बिथांनि नखरनिफोरखौबो गाग्लोबनायनि अजद होदों। गोर्बोआव थानाय सासे आइजोनि नखरनिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गोर्बोआव थानाय सासे आइजो जाय जोबोद सिरियास थासारियाव दंमोन बिथांखौ सिलचर मेडिकेल कलेजाव लाबोनाय जादोंमोन। नाथाय जुनियर डक्टरा आइजोखौ फ्ल'राव उन्दुनो होदोंमोन। बेखौ लानानैनो आइजोनि नखरनि आरो जुनियर डक्टरनि गेजेराव दान्थे-बिदान्थे जादोंमोन। उनाव जुनियर डक्टरा आइजोनि गासैबो लेखा-पत्रफोरखौ बिसिनानै होदोंमोन होननानै अजद होदों। बेनि अनगायैबो माखासे जुनियर डक्टरफोराबो फैनानै जयैनो आइजोनि नखरनि सुबुंफोरखौ गाग्लोबदों लोगोसे आइजोखौबो गाग्लोबदों होननानै अजद होदों। जाथाय जानायनि उनाव जाथायथिलियाव पुलिसा नुजाथिफैनानै सिलचर मेडिकेल कलेजनि सासे जुनियर डक्टरखौबो एरेस्ट खालामदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।